प्लां प्लिं मा खालामनो मा मानोसै मोनलायलांबाय आं। बे बाबा बायना होफैनाय गिटारखौ मालाय मारै दामनो दे। दामनो रोंनायबा दामनानै सोलोंनांसिगौमोन आं। इन्टारभिउ होबाबो साख्रिफोरखौ माथो मोनालै। लेखा फरायबाबो बेखारसो जाबाय माथो। बेराफारसे बिमा बिफाजों हिनजाव लानो थुसोमबाय थाजानाय। मा खालामनो मा मानोसो मोनलाय लांथारबायलां। लागाव आदा खाथिला माथो गिटारसो दामनो नागिरखो माथो नोंलाय? रोंगौबा आंखौ फोरोंदोब्रा आदा। फोरोंनोसो होनदों नोङो। आंनो रोङा हनै। इस फोरोंदोब्रा आंखौ फोरोंदो एसे। आंनो रोङा आं नोंखौ मारै फोरोंनो हानोब्रा फंबाय मेरगम। मानोथो रोङा जाखो? मानोथो रोङाबा लाखो? नाङाबा हरदो आं न'आव सोलोंहैबाय थानोसै। थोद बुरबक बे बाबा बायना होफैनायखौ नुवाखै? रायजा होनाय बुजा होनाय खायदाखौल' नागिरथारलै नोंना। नै बोरायलायना बिमा बिफाजों दाबो रायजायै बुजायो नामा नोंलाय? रायनायसो होनदों नोङो। नोम्माय मना आंखौ एसे दाय जाबानो खुदुङोसो बिरादनो। मा राव बुंखोलाय आदा खांसिला बोरायलायनानैबो। बोरायलायबाबो होननाय मानि नों बिमा बिफाजों एसेबो रायजायाबा जायो नामाब्रा? बिमा बिफाया नोंखौसो रायोलै फंबाय। बयबो गावबागाव फिसाखौ मोजां जाजानो लुगैयो बिमा बिफाया। देलै आदा खांसिला होमबालाय नोंल' मोजां जादो आं गाज्रि जानोसैलै। हेद बुरबक बिदि जायो दाबा गोदाव सोराव जानला मोनला होनथारलै गावहा। होमबा थाथ'दोलै आदा खांसिला थांसै आङो। लामा दथाबो माथो रावबो फैयाब्रा बिफां साया दै सेराव जिरायनानै थाबाबो। होनबारि मोनखौ लोगो मोनगौबा न'निफ्राय ओंखारबोयो होमबाबो माथो लोगो मोनथाराब्रा। नुयैयाबो गोबाव जाथारबाय दासान्दि माथो लोगोखौनो मोनथारा। नै माथो आदा बोरगावसोलाय बेखौनो आं नोंखौ न'आवसो नागिरला हैदोंमोन। मा नागिरखो आंखौलाय? नांगौआ नागिरा नाङिफ्रासो आंखौ नागिरलाबायो। थौब्रा आदा मेरगम सिखिरि मोननाव थांनि। आं हारसिं थांबाय थानो लाजिलायलाङोलै। थांनायाथ' आंबो थांनो सानदोंमोनलै नाथाय मा ना हाबायनो होनबा। दे एन्जर नोङो खायदा गोरों माबाफोर खायदा खालामलाय। खायदाफ्रानोथ' मा नागिरनो आइदिया बे मोसौ गायखौ नागिरफ्लाहैनोसै नामा आदा मेरगम? माबा गोसोखांना मिनिनोसो ओंखारलायलांबायलां आदा मेरगम। माखौ मिनि ओंखारलाबायखोब्रा गावनो गोसोखां गावनो मिनि ओंखारो। दस्रा खायदाखौ गोसोखांब्रा मा मोसौ दामब्रि नागिरलाहैनो होनलाहैनांगौ जाखो गोदाव सोरावलाय। थौ थांसै थौ जायखिजाया लाजिनायखौ खनायाव दोनखुमानानैबाबो। मादै अबाय थांखोब्रा रावबो गैया नामा? मादै मोनहा रावबो गैयालै न'आवहाय माथो। माथो नोंसोरसो? सोरखौबा नांगौमोन? मानोबा फैदोंमोन? बेरायफैदोंलै ओरैनो। जों फैनायखौलाय रागा जोंदों नामाब्रा बेलाय? मादै मोनहालाय बहा थांदों मोनबारियालाय? आइबो गैया आब'बो गैया सानैजों मालाय थास' हानोसो थांदों अमानो। मानोथो नांगौमोन जाखो आइजों आब'जोंखौलाय? ओरैनोसोलै नुयैखाय सोंलाबायदोंमोन। माबा सिखिरि ओरै लामाजों थांदोंमोन नालाय नोंसिनि न'खौ सोंब्रबफैनायखाय होद मादै मोनहा हाबलांसैलै होनना हाबफैनो नायदोंमोन। दे मिन्थिखादों नोंसोरखौ आब'खौ नायनो होननानैसो फैखानाय नोंसोरो। बावलाय जोंनाव फैनो होननानैसो फैखाथारनाय। सब मिन्थिखागौ आं नोंसोरखौ। दा नोंसोर थांनो ना थानो? आंहा दस्रायाव खामानि दं आंहा बिदि थाबाय थानो हाया। थांसैलै गैयाबालाय आरो माथो। आब'खौ नायनो फैनायानो मा बुंनानै खाथायफैखायो सालाफ्रा। फाग्ला नों लेंलांलाबाय नालायब्रा गोदाव सोराव दाना आंनिसो दाय जालायबाय आरो। आंलाय खेनसेल'सो लेंदोंमोन दा गावहानो अबाव फैनो लुगैखानायखा ओंखायनो बाजाब होनबाय थादों। हालिखौ गिनांगौलै माबा मोसादां माथां अख्लाबलाबायनो नागिरनाय। आंहासो खायदा लानो नागिरदोंमोन माबा खुगाखौनो गिबायसै आंथ'। नोंनो थांफानायखाय लाब गैयालै एन्जर नों थांफानायखायनो नुबोआसै आंहा। दाना आंनिसो दाय जालायबाय आरो दाना आंनिसो दाय जालायबाय गावहानो लाब गैखाया बेखौ बुं अबाव गासिपादिनो। थांदो आं नोंजों थांफालालै दाय जालाबाय जानला मोनला। मा साइसनि मानसिब्रा बेबो गुदुं सिंनिफ्राय ओंखारदानखायनो बारा थिंगौ नामा बेबोलाय। गोदाव सोरावसो मोनलाबायबायलां। आदा जोख्लाबनावसो थांनो गोसो जालाबायबाय थांनो मानोसो नंबायलां। लाफाथि सना। मेलेम गैयै हौवाया दासो न'आव नुजाफैनो रोंलायबाय आरो। टाइमा खयथा जाखो नायदों नों टाइमखौ? सब समाय बेबायदिनो बियो टाइम नायनानै टाइम न'आव हाबफैनो रोङा। बेबायदि सामफ्रामबो जौ बेदर नाजों दिन थांनानै मारै संसार सोलिनांगौ जाखो? एसे थाल लादो नोंबो। नङालै बिमा आं बाबु बामनो लुगैबाय बाबु। नों मानो दाबो बाबुखौनो बाम होनो हाया आंखौलाय? नों थिग जाग्रो नों थिग जाबानो गासिबो थिग जाजोबगोन। आंलाय थिग दंब्रा लाफाथि आंलाय मानो थिग गैया जाखोब्रा? जुमाय फाग्ला मानसिया थिग जाफेरो नामा? दानो गथ' खांनानै लानानै हारसिं खस्थ'सो मोनगोन आं माथो। नोंलाय माथो जेबो गुरुत्थ'खौनो लाया। देलै लाफाथि नों होननायानो जासिगोन दे आं एसे जुमायखौ खमायनानै लानो नाजानोसै। थांदो ओंखामफ्रा खुरैदो ओंखाम ओंख्रिसो गारबाय आङो। दे आथिं आखाइ सुनानै फैदो।